खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिआव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि सोरखारा फैफिननायनि उनाव गोबां थिरांथाफोर लानायखौ नुनो मोन्दों। जाय थिरांथाफोरखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव रायजो राजाफोरनो मिथिहोदों। बिथाङा थिरांथाफोर लानायनि गेजेराव दं गिबियावनो हा पाट्टा होनाय, लाइमोनफोरखौ सुबिदा बादियै खामानियाव थिसननाय, रायजोनि खहा जायाजासे खामानि मावनाय। बेजों लोगोसे थांनाय सानखालि खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सोरखाराव खुंनाय समाव एबा सोरखार सालायनाय समाव इलिगेलि साख्रि होनायनि सायावबो खुगा बेखेवनानै होनायखौ नुनो मोन्दों। जेराव हाग्रामा महिलारिया गासै प्रमद बर'नि समाव जालांनाय इलिगेलि साख्रि होनायखौ केन्सेल खालामनानै गोदानै थिसननाय जागोन होनना बाथ्रा बुंदों। बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि सोरखार फैनायनि उनावनो माखासे बिथिङाव सोलाय सोल' जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि एबा डिसि मासान्दा मेगदालिन पार्टिन आरो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि जतिन बराखौ बिटिसि नेहाथारि बिबाननिफ्राय उदां खालामनाय जाबाय एबा बोखारनाय जाबाय। नैथि खौराङाव दङ आसामनि गवालपारा जिल्लानि बन्दिता राबाया ITI 2025 बेट्सनि कस्मेट'लजियाव दुलाराय भारतनि जौसिन मासि आवग्रिनो हादों। जायखौ हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बावैसो सिगां सिनायथि खालामदों। बन्दिता राबाया मेघालयनि तुरायाव थानाय नेशनेल स्किल इनस्टिट्यूटआव गावनि फोरोंथायखौ फोजोबनायनि उनाव बिथाङा बे मानगोनां बान्थाखौ 3 अक्ट'बरखालि गोदान दिल्लीनि बिजान भवनाव खुंनाय 4थि नेशनेल स्किल कनवेकेसनाव 2025आव मोननो हादोंमोन। बिथाङा बेबादि मोनफुंनो हानाय एबा मख'जाथाव जाफुंसारनाया मेघालयआवबो सिनायथि लाबोदों, जेराव बिथाङा फोरोंथाय लादोंमोन आरो गावनि आंगो जिल्ला गवालपाराखौबो जोबोद गोग्गानाय लाबोनो हादों। थामथि खौराङाव दङ गोबां समावनो मैदेरनि उदखार खालामनायाव जिउ गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो बाक्सा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जालांदों। बाक्सानि मोनसे जायगा जाय बाक्सा जिल्ला बागानपारा आउटपोस्ट पुलिस थाना आरो बाटाबारि हाग्रा मावख'खोन्दोनि सिङाव थानाय गेरुवा सनापुर गामिनि अनजलि बर' मुंनि सासे आइजोखौ दिनै फुंनि 4 रिंगासो समाव हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा न'नि लांगोनायावनो हरखाब गाग्लोबनानै खास्रि बिस्रि जिउ फोजोबनानै गालांदों। मैदेरा आइजोनि जिउ फोजोबनायजों लोगोसे सनापुर गामिनि सुबुंफोरनि न' बां सिमफायनायजों लोगोसे माइ बाख्रिफोरखौबो गोबां खहा खालामलांनायनि खौरां मोननाय जादों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलफोराव थांनाय गोबाव समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंफोरनि गोबां आबाद न' बां सिमफायनानै खहा खालामलांगासिनो एबा खहा खालामबाय थायो होनना फोरमायथिदों। नाथाय हाग्रा बिफाना होबथानायनि जेबो राहा लायैनि अजद दिखांदों गामिनि रायजो राजाफोरा। 4थि खौराङाव दङ दिनै धोननि मोदाइजो महालक्ष्मीनि फुजा। बे फुजाखौ दुफां बोथोरनि दुर्गा फुजा जोबनायनि उनावनो गिबि पुर्निमानि सानाव खालामनाय जायो। दिनै थागिबिफ्रा 16 नेमखान्थिजों धोन जौगानाय आरो गोबांथिनि मोदाइजोखौ सिबिगोन। फोथायनाय जायोदि बे सानाव देवीखौ खुलुमब्ला न'आ धोन सम्पति सुखु दुखु आरो धोनजों बुंफबनाय जायो। लक्ष्मी फुजानि समाव फुजानि थाखाय गोनां मुवाफोरजों हाथाय बाजारफ्रा बुंफबजोबदों। गुबुन गुबुन जायगायाव बायदि रोखोमनि लक्ष्मीनि मुसुखाफोर मोननो हादों। मख'नो गोनांदि पुर्निमा तिथिया दिनै फुंनि 11:54 रिंगानिफ्राय जागायगोन। गुबुन फारसेथिं लक्ष्मी फुजानि गोथार समा गाबोन मंगलबारनि फुंनि 10:11 रिंगानिफ्राय थागोन। ओरैबादि फोथायनाय जायोदि देवीखौ खुलुमनायनि बयनिख्रुइबो साबसिन समा सान हाबनायनि उनाव जायगानि सायाव सोनारना लक्ष्मी फुजा होनायनि थाखाय बायदि रोखोमनि नेम दं। अमृतसरनिफ्राय बर्मिंघमसिम बिरबाय थानाय एयार इन्डियानि ड्रीम लाइनार बइं 787आ हरखाब मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। जेब्ला बिरखंआ बाराव दंमोन अब्लानो जाब्रबथाय जादोंमोन। जाय जाथाया थांनाय जुन दानाव जालांनाय एयार इन्डिया फ्लाइट 71721 जाब्रबथायनि गिख्रंथाव गोसोखांथिखौ जाखांफिनहोदों, जेराव सा 274 दावबायारिफ्रा जिउ खोमानांदोंमोन। जेराव बे एखे ड्रीमलाइनार, एखे एयारलाइन आरो एखे रेट डिप्लयमेन्ट इभेन्ट बेफोर गासैबो मोननै जाब्रबथायनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव गोरोबलायनायनि इसारा होदों। सरासनस्रायै रेटआ जेब्ला बिरखंनि मोन्नैबो इन्जिना फेलें जादों अब्ला बेयो बिरखंखौ मोब्लिबारि आरो हाइड्रलिक गोहो मोननायाव मदद खालामदों। सनिबारखालि जानाय बे जाथाया गासैबो मोब्लिबारि आरो हाइड्रलिक सिस्टेमफोरा सरासनस्रा खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो बिरखंआ बर्मिंघमाव रैखाथियै ओंखारदोंमोन। बेराफारसेथिं इन्जिननि जेबो फेलार जानायनि खौरां मोननाय जायाखैब्लाबो रेटआ मानो थिसनदोंमोन बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
नायबिजिरनायनि थाखाय बिरखंनि आबुं नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। फारसेथिं सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिरखंआव थानाय रावबो दावबायारिफ्रा जेबो जोखोम जायाखै होनना खौरां मोननाय जादों। थांनाय सानखालि गोबां गिख्रंथाव बारहुंखाया भारत-भुटान सीमा ओनसोलाव गाज्रि गोहोम गोग्लैदों। बे जाथायाव सानै लाइमोना गावसोरनि जिउखौ खुनुरोखोमै रैखा खालामनो हादों। मिथिनो मोननाय जादों दि दरसा दैमानिफ्राय सोमोनांथावै जिउ रैखा मोनफिनदों सानै लाइमोना। दरसा दैमायाव मोनसे गिख्रंथाव जाथायनिफ्राय बारग'नायनि उनाव 24 बोसोर बैसोनि लाइमोन आरो 27 बोसोर बैसोनि सानै लाइमोना खुनुरोखोमै रैखा मोननो हादों आरो बिथां सानैखौ रैखा खालामनो हादों गिलु-बालु बारहुंखा आरो दैबानानिफ्राय। बे सानै लाइमोनखौ देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों एबा फाहामथायनि थाखाय थिसनदों। सानैबो लाइमोना रागसार कन्स्ट्राक्शननि सिकिउरिटि गार्ड डिउटि महरै खामानि मावोमोन होनना सुलुङाव फोरमायथिदों। आरो बेनि अनगायैबो गिख्रंथाव दैबानायाव गोबां कम्पानि गारिफ्रा दैयाव गोजावलांदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों। बेराफारसेथिं भारत-भुटान सीमानि उनाव बे बाराव बिटिसिनि माखासे ओनसोलावबो खैफोद लाबोनो हागौ होननानै सांग्रांथि होदों रायजो-राजाफोरखौ। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि एबा सोमोनांथाव थैनायनि नायबिजिरनाया दासिमबो गोख्रोङै सोलिगासिनो दं। एसआइटिआ जुबिन गार्गनि मबाइलाव गोबां माखासे खौरां मोनदों। जुबिननि बडिगार्डनि एकाउन्टनि गेजेरजों गोबां बिबांनि रां लेनदेन जादों। एसआइटिआ 1 कौटि रांसोनि बांसिन लेनदेननि सोमोन्दै खारिथि मोननो हादों। बे खौरांनि सायाव बिथा खालामनानै गोबां सुबुंफोरखौ एसआइटिनि मावख'आव लिंहरनाय जादों। गुबुन फारसेथिं सिंगापुर जाथायनि सोमोन्दोआव सेजान मुंनि सासे सुबुंखौबो सिआइडिआ लिंहरनाय जादों। सिआइडि मावख'आव गोबां सुबुंफोरखौ सोंथि खालामनाय जादों। दिनै एसआइटिआ अभिमन्यु तान्ति, ऋतुप्रिया गार्गनि बिबुंथिफोरखौ लिरगोन। अभिमन्यु तान्तिआ जुबिननि जनाली स्टुडिय'आव जोथोन लाग्रामोन। बे समावनो जुबिन गार्गजों मेथाइ रोजाबग्रा प्रार्थना बरायाबो सिआइटिआव नुजाथिदों। प्रार्थना बराया जुबिन गार्गजों गले-गले सोमोन्दोआव थायोमोन। सानै लाइमोन सुबुं आरो परिस्मिता दत्त आरो साधन दासखौबो लिंहरनाय जादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। आथिखालनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो? दासान्दि बर'नि माखासे दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय एआइनि मददजों भिडिअ खालामनानै फेसबुक, इनस्टाग्राम, इउटुब बायदिनि गेजेरजों स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोनगासिनो थादों। थारैनो बेबादि एआइनि मददजों नंखाय भिडिअ खालामनानै रायजो-राजाफोरनि गेजेराव मा दिन्थिनो सानदों? माब्लाबा बुलायनाय, माब्लाबा गाबनाय, माब्लाबा इनाय खालामनाय जाथायफोरखौ पस्ट खालामबोबाय थादों। बेबादिनो बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइ बादियै इउपिपिएल दोलोआ जेननायनि उननिफ्राय माखासे सुबुंफोरा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थामहिनबा एआइनि मददजों माखासे दैदेनगिरिफोरखौ बायदि माखासे गनायजाथावै सावगारि बानायनानै पस्ट खालामगासिनो दं। फिन आरोबाव बे खेबाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सिम्बल एबा सिनायथि ट्रेक्टरखौ दिखोनानै मोनसे भिडिअ लानाया समाजारि बिजोङाव भाइरेल जादों, जेराव ट्रेक्टरखौ दिखोनानै लानाय मोनसे भिडिअखौ एआइनि मददजों खालामनानै पस्ट खालामदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो-राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो-राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो-राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।